आइलाय आंनो फेन नांगौ मबहाय रां मोननानै फेन बायबांबालांलाय दाखालिनो मायं मोनाव माइ सौनानै मोननायखौबो दा रिजाल्ट नायनो लांबाय नैबे इन्दि खुन्दुंखौ फावदुर मोनहा हैनानै माइरं सोलायनानै लाबोबावनांगौसो दाला दे आफा दे गिजि गब्लंजोंनो स्कुलाव थांदो ओंखामखौ दा जाफैदो मिथिंगा नोंस्रा जोबोद गोरिबथार नामा गाननाय गस्ला फेनबो गैया गैया उदैयावबो ओंखाम गैया मिथिंगा दा माबाफोर बायना जा अलै लोगो आं बे रांखौ नोंनो होफिननो हानाय नङा आइलाय आं मेट्रिकखौ सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनो हाबाय हामथारबाय फिसा आंनि खाथिनाया बेसेन थाबाय आंनि हास्थायनाया जाफुंथारबाय फिसा नोमफाया थैनायनि सिगां फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन फिसा मा बाथ्रा बुंलाङामोन आयै बिदिन्था बिमा गथ'फोरखौ मानसि खालामनो थांबा थालांनोसै आंहा आं थैब्ला गथ' सानैखौ लेखा फोरोंनानै मानसि खालामथारदे बिदिन्था बिमा मानसि खालामथार आं जेसे दिन थांनानै थागोन एसे दिन आं नोंनि खोथाखौ लाखिगोन मानसिफोरजों आं मा बुंजादों मिथिबाय Hei, beberapa, मा खालामदों फालाय फिसा हौवा सानै सानैजों मानो मालायनाव बिखुं लामनानै जानांगौ दाना लावखार दोननानै जाबानो जायोना बेवफोर बे आंसो खाफाल बेवफोर बेवफोर मोजां नाथाय जानांगौ समावसो बेवफोर थाइजौआ गेसाव जायोब्रा नों आरो फरायबावनो नामा आफा आइलै आं बिए सिम फरायबावथारनो आयौ आफा आं माजों फोरोंनो हाबावनो होमबा न'खर सालायनायाबो नोंनि सायावनो जाबाय फंबायखौ लेखा फोरोंनांगौआबो नोंनि सायाव माबाफोर साख्रि फिसाखौ मावदो आफा आदाया साख्रि मोनसै आंना गस्ला फेन होनांगोनलै नों जिंगा दासिले फंबाय आं साख्रि मोनब्लानो आगै फंबाय गोरबोनि फंबाय जोनोम होदों जोंखौ अनसुलि बिमाया खुलुमदो आइखौ बोर लाबिनि रुजु रुमु न'खर खुंलांदिनि रुजु रुमु न'खर खुंलांदिनि लागोन आं नोंखौ फोरोंगोन लेखा रोंनानै नों अफिसार जागोन बिल्डिं लुगोन जों मटर बायगोन सुखुनि खबसे आइनो
सौगोन न'खराव खुसिनि देंखो बोहैगोन आइनि गोसोखौ जों गोजोन होगोन आइनि गोसोखौ जों गोजोन होगोन आगै फंबाय आंगैनि आदा जोनोम होदों जोंखौ अनसुलि बिमाया खुलुमनायखौ सोरलाबिनि न'खर खुंनानि रुजुरु न'खर खुंनानि फंबाय नोंनो मा मा नांगौ गस्ला जुथा नों लाबोदों गानै जोमै आंलाय स्कुलाव थांदों आयै माइ होनदो माइरंआ आबुं जागोन न'खराव समायना लोखि फैगोन नै आनान गसाइ फंबाय आंगैनि आदा जोनोम होदों जोंखौ अनसुलि बिमाया खुलुमनायखौ सोरलाबिनि रुजुरु न'खर खुंनानि रुजुरु न'खर खुंनानि रुजुरु न'खर खुंनानि आयै होनोलाय होनदोंमोन दा हरना हरा एसे बाहेरायाव थांनांगौलै हाबदि आयै गासै बेसेबां मोनगोनब्रा जौसे थाइबा हरनोनो आंहा समफोर इन्टारभिउ दंलै आलिपुराव थांनांगौ रांखौ आं गासिबो लांजोबगोन आयै आंहाबो पेन गैलालै स्कुलाव थांनो लाजिथारबाय आं पेन गस्ला गांसेबो गैला बै जाग मोनसेया सोरनिब्रा आयै बेबो नोमायंनि मोनथ'वाखै मोनबा होगोन बेबो बेखौ आं हारसिं सुगोनलै आयै आंहा फैसा गैया गस्ला लंपेन्ट सुनांगौ फुं बेलासि सुगोन आं हा माव आफा माव बिदि मावाबा बहाथो फैसा मोनबावनो नोंसोरलाय मा ओंख्रि जाखो बेवफोर ओंख्रि गैया बेवफोर ओंख्रि गैयाथाय गैया बानलुबो गैया बेवफोर फाथो सुनानै हाखु दावरा सोमजाफैदोंसो बेवफोर बेवफोर दे जाया बेवफोर माथो खालाय फाथो सुनायनि फैसा हरनायखौ माथो खालामखो फालाय आयंफोर माहाजोन नालाय बेवफोर नंगौ बानलु जाजासेनो बेंकआव दोननो हायोबा माहाजोननि लक्षण बेवफोर माहाजोननि लक्षणथार दे हा दा बे जाग मोनसेखौबो सुबावदो बेवफोर आयंफोर सुखांनानैसो फैसा मोनगोन दे आयं आं सुगोनलै दामो दाहो दे जायं नोंनो सु आरो नोंबो पासबुक खुलि मोजां हारिया गाज्रिबाबो मोजां
आरो धनिया गरिबबाबो धोनि फादै माइरंफोरा बेगफोर नोंगौ नंथारबाय बे माइरंआ जाबायना बोरै नंगौ नंगौ सरि दे मिथिंगा दसे थाथ' नाङालै रजे गरिबा जेरैबो सोलिनो हायो अ नङा नङा आं नोंनो रांखौ जासियाखैमोनथ' आंनि बे एलजाराखसो सोंनो नागिरदोंमोन सरि रजे आं दस्रा सानफ्लांदोंमोनथ' दा खनसेसो जायगोन आं मिथिंगा आं मोनसे खोथा बुंनि दै बुं मा बुंनो नों जोबोद मेरिटरियास नाथाय स्कुलाव गाननानै फैनोनो नोंहा गस्ला गांसेबो गैया नों अननानै बेखौ नाजावदोना रजे आं फुं बेलासि फाथो खामला सुगासिनो दङ सप्ता खनसेनि उनावनो गस्ला गांसे बायसिगोन आंबो खावनानैसो फरायो सासे गरिबनि थाखाय जेबो नङा रजे गरिबा उनावहाय लाजिनो हाबा जेबो गैया मानसि होनबा नों सासे दै मिथिंगा मिथिंगा नों थांनो थाना मा रजे एक्सुवेलि नोंखौ मोजां मोनलै नों मानो रांखौ लायाखै लाथ्रालां आवलाद बावलादब्लाबो फैसा गोलैयो रजेआ नोंनि रांखौ लाखिना ना मा नों लाथारगौमोन येस मानो लाया साननैसिम नुवाखै आं बिनानै होनो नामा बिनो आं रांखौ बियालै हावलाद बावलादबाथाय आं सुखा आं जायनिफ्राय रां लायो बेनो होफिननाङा आंनाव जेव जेव फैसायानो दङ बोरो नोंनि फैसाया जेव जेवा नाय एसे माय थां बोरो बेनो नोंनि जेव जेव फैसाया नै सिरिक खान्दासो माथोलाय मानसि सियाला सियाव फैसा नालाय बाहाथे बै भटावखौ नुबाय बेनि सिङावसो दं आंनि फैसाया नाथाय आदै नों आंखौ सिनायाखिसै ना दाथ' सिनायाखिसैबा आंखौ सिनायाखिसै दाखालि जोंनाव आलासि जानो मा जाखो आदै अ बेसो औ दे नै बेलाय आंनि राङा न' नोंनो होजोब्बाय नों सासे सिखावसो माथो सिखावखौ आं मुगैयो फरायसालियावनो सिखाव जानो थिनदों आदै बे राङा नोंनिमोन गबोदों बैयाव ए नङा माथो ना ए धर' मासे सैथो आखलनि सेलालै मा नोङो नों नङाब्ला बे रांखौ मोननाय नंलामोन आङो बे राङा अफिसनिसो आं बेंकआव जमा दोनसो लाबोदोंमोन नंगौ नामा हामबाय हामबाय जोबोद धोरोमसुला गथ' नोङो बिदिनो आखल मोजां सोलोंनो नाजा दे मोजां ओइ बा नोङो सैथो हाबा मावबाय जेला आंथ' बेखौ मोनफिननाय नंलामोन नङाब्ला नों बे 200 थाखाखौ लांदो दे नाङालै आदै बिदि नङा नों बेखौ लायाबा आं जोबोद दुखु मोनदों गोसोआव नांलामोनलै लाथारदो नांलामोन लादो न' बे आंनि अननानै हरनायसो दे नोंनि सैथो खामानिनि बान्था बियो दे गोजोनथों औ बिदिनो मोजां आखल सोलोंनो नाजा दे दे थादो हा दे थांदो Hello? Hello? Oh, yes. Yes? Oh, जागोन दे आच्छा एसे उनावलाय बुकिं खालामनानै जासिगोन आच्छा अके अके
हाब लोगो नों आंनि थाखाय एथ' बुजाबाय नों आं दिनैनिफ्राय सिखाव खावथारला नै गोमाव ओंखारबाय आं दिनैनिफ्राय सिखाव खावथारला जाबाय बे मानसिखौ गिजि गब्लं गाननासो स्कुलाव थानाय नुयोमोन आं गोदो दाना माथो सुखो मोखो गाना फैथारबायब्रा दिनैलाय दाखालि पकेट बां खालामनानै बिजाब गारदों आं सेंग्राफोरखौ माथो बुंबावनोब्रा नंगौलै दोनसै दे आरो लौ साख्रि मोनबायनोलै फिन माथार ना माबा नांगौलै बिदि जायगादां बाबा सिखावा खम नंलाब्रा मानि खामायनायजों गानजोबनो मोन्दोंथ' नों नोंनि खामानिजों गानदोंथ' साला सिखावा खावबाय मालायखौ बरनांबाय जालाबो थादोलै हनै माखौ नायबाय थाखो नोंखौ दिनै बिराद स्मार्ट नुदों नोंसिना बिदिनोसै सायाव स्मार्ट नङाबाथाय सिङावबो स्मार्ट नङा आरो सायाव स्मार्ट नुबाथाय गासिबो स्मार्ट मानोथो मानसिया सायाव जुदा सिङाव जुदा जानांगौ जाखो होमब्ला दा सिंसा स्मार्ट नुबायथ' एब्सोल्युटलि ओइ आनाय मानाय मैयाथ' मिटिङाव थांनाय जायाखिसै नोंसोरो दा नोंसाला सिखावनो दा रायजो राजायाथ' नोंसालाखौ सिखावखौनो हमना लाबाय दा बेनिखायनो दा रायजो राजानि साननाय मथेयै नोंसोरो बे गामिनिफ्राय नागारनानै थांनांगौ जाहैबाय गुबुन गामिनि मानसिफ्रा जों गामिखौसो बुंगासिनो दं सिखाव फिसिग्रा बे गामिया ओरै होननानै दा मोजाङै थांदो आनै उनावहालागै सेंग्राफ्रा न' बां बुदलाब बुदलुब खालामनानै होखारोबा जोबोद दुखुनिसो फारि फैनो हागौ आनै मा खालामबावनो दा मोजाङै ओंखारलांदो बे बिफांखौ मानो गायदों आंलाय आं जेखौबो नांला आयै बे बुंमारदों बेखौ सुनिया नोंनो आटाफैदोंसो होनदों नोंनो फाफि नों सुनि नोंनि थाखायनो खारनांगौ नोंनि थाखायनो रायजोफ्रा जोंखौ होखारबाय बाहा लांनानै थांदो नोङो आंखौ लानानै सोर सिखावखो आं मा खालामदों बुं सोर सिखावना आंखौ मानो होखारखो मा बुंनो फिसौ आं मा बुंबावनो रायजो राजानो जखन नोंखौ सिखाव होननानै साननानै बिसाराव राय खालामखाबायब्ला आं मा बुंनो फिसौ नंखाय नंदोंबा बे बेलानाव सोङो नों सिखाव नंगौना नङा बेनो गासिबो नोंनो फोरमायना होजोबगोन आं सिखावलाय सोर सिखाव होना ओमफ्राय बुं आं मानो खारदों जाखो बुं नोंखौलाय बयबो सिखाव होनना बुंखायना बुं आं सिखावलाय आंनि फिसासो सुनि फिसासो सुनि मोखाङाव आनै मा जाखो सिखाव
होननानै बुनानै होखारजाबाय फिसाजोंहा हाब बे बान्थाखौसो आंसो मोननांगौमोन थ' आंनाव जायगा दङ थ' आं लांसै नोंसोरखौ थ' नै लोगो बे स्टेसन मास्टारा बबेनिथाय मानोसै नोंलाय आंनो नांगौमोनहाय फाग्लिनोबा साबेसेखौ नांगौथाय मा मेरगामिनहालाय माथो जाखो बिसोरजों लाइन मारिनानै मा जानो फाग्लि साख्रि गैया बाख्रि गैया एफा आं हले फिसायनि न'आव मावनानै जाग्रा मानसि दङ फाग्लि एफा गोथौनि नाखौ नों गोग्रोमनो हायो गोग्रोमनो हादि सालायगोन हाबालाय सादो बेवहाय मा फाग्लिफ्राथ' मावनो हागौ लिरनानै लानांगौना आया फाग्लि बे जोंनि गामि खाथिनि हादान फारानि बिदिन्था बसुमतारी नाबो देरजोब्बाय देग्लाय जानो थाखाय लामा लादो लामायाथ' लागासिनो दंलै नाथाय दानि जुगाव सोर लेखा गोरोङा गोरजिया थानो आरो होब्ला नाया मानो फैया जानो आबे बेदांनि फैसा होफैनांगौआ होफैबायफा मा होफैयासै आंनो रां नांगौ नोंहालाय मानि रां नांख्लायबाय थायो फालाय लोगोनाव थांनो ट्रेन गाखोनो रां नांगौ नोंनि आलासि जानायालाय मा खालि ट्रेनल' गाखोनांगौ जाखो दाखालिबो ट्रेन मैयाबो ट्रेन दिनैबो ट्रेन बेसेबां नांगौ हरदो हनै बेसेबां नांगौ बारलायगोन ओइ गारिया 2 घन्टा लेट दङ मोनाबिलि 12 जानो हागौ बेथ' नोंनि गोरोन्थि आं नोंहा लोगोफ्रा खाथिफ्राव सोरबा दङ नामा आइनि लोगोफोर खाथियावफोरावबो लोगो गैया बेथ' नोंनि गोरोन्थि जाहैबाय मा बुंनो रोंबावनो नोंनि रावखौनो खालामनानै लादो Yes, sir. Good. नोंथाङा progress report खौ ready खालामबाय दं? Yes, sir. Just completed. Take it, sir. Good. I'm very satisfied. दा आं थांनोसै थांनोसै sir. नों थांनो हासिगौ आं मा मिथिगौ नोंनि राहाखौनो खालामनानै लानो हासिगौ खुलुमनो होबाय आदाहानो खस्थ' जाबाय दिनै अफिसखौ अननानै थांबाय एसे आख' फाख' दं आदाया नङा नङा आहाबो मानो मोनसेल'थार सासे बिदा जानानै बिनानावनि निदान सोंनाया गोरोन्थियाथ' गैया मानसिफ्रा मोजां मेगनजों नागिरो ने निदान समाव मान सनमाना उनाव Oh my God जाथोंसै टाइमाबो जाबाय अफिसखौ आं क्ल'ज खालामसै थ'दो हगार आं संगोन एसे बिनानाव नों आंनि आलासिसो आं आलासि नङा मा नों आंनि रैखारगिरि आंसो नोंनो ओंखाम संनानै जाहोनांगौ रुमाबोथ' मोनसेल' दारवा हारसिङै बहायनो उन्दुदो
आं हारसिं गियो गिनाङा जेबो गैया आं खाथियावनो दं दागि मा जाखो मा जाखो मा जाखो बे खेरखिया हारसिंनो गेवदों आं गियो आं दहाय फांनो बावदोंमोन जानो हागौ हारसिंनो गेवदों जेबो गैया दागि मालाबाबो गेफेरथ्रा दागि उन्दुदो आं गियो दागि आं मिथिया आं हारसिं उन्दुनो गियो है नै माथो उन्दुदिया उन्दुदो